생활도 많네. 사파사파 말에 나가시게. 나와요, 사고. Mabaidi mendeng? Boriana? Boria. Di bawah nonsono musadeng nada ya. Mabaidi mendeng dengar? Boria. Boria no. Kembali serle mabaidi mendeng? Super. Boria. Oi, musabo na musabo wa. Musagen. 마트 비나랑 문출래. 수비바이. बैसागु जादों नामा नोंसोरबो? औ आदा जोंबो बैसागु जागासिनो दंथारो। दे ओमफ्राय मेथाइ खनदो दोंसे जोंबो नोंसोरजों रंजाफानोसै। आयौ खायफानि खोनालांबायसोन्दां। खोनादों खोनाहाय। Empai नै बिसोरो दायो बेयाव दोङो बैसागु मोसानानै माबायदि मोजां मोनखो जोबोद गोजोननाय मोनदों ओमफ्राय नोंसोरो खैथासो न'खर मोसाखो गासै 10थासो मोसाबायदां आरो मोसाबावगोन जों ओंखारनो एसे लेट ओंखारदों दा 12थानिफ्रायसो ओंखारदों गाबोनबो ओंखारबावसिगोन गाबोनबो बैसागु बरायनायखौ बैसागु मोना सना बैसागु
อยข้างหลังนั้นเขายังไม่ใช่แค่แต่ฉันกูจะข้างหลังมันเอาเธอ หากพูดเปิดเธอรับไหน